गिबि खेब बिटिआर सरकार आरो कार्बि आंलं काउन्सिल खुंथाय सरकारनि गेजेराव गोनांथारै सावरायलायदों। नंगौ मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि दैदेननायाव बिटिआर सरकारनि मोनसे थान्दै हानजाया दिनै दिफुआव थानाय कार्बि आंलं गावखुंथा काउन्सिलाव सौहैदों। थारैनो भारतनि गोजामसिन काउन्सिल खुंथाय होननानै बुङोब्ला कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल। बे गोजाम काउन्सिलनि खुंथाया माबायदि सोलियो आरो सुबुंफोरनो माबायदि सिबिथाय होगासिनो बेफोरनि सायाव सावरायनानै मिथिनानै लागोन बिटिआर सरकारनि थान्दै हानजाया। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि दैदेननाय हानजायाव दंफायो मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, गौतम दास, पलिटिकल एडभाइजर बेलाव खारजी, सबताराम राभा, शरद तेरन आरो बिद्यान दास बिथांमोनहा। मिथिनाय बादिब्ला बिटिआर सरकारनिफ्राय दैथायहरजानाय सा-7 थान्दै हानजाया कार्बि आंलं गावखुंथाय काउन्सिलनि बिफानारि सामलायनाय नेमखान्थि ड्राफ्ट बिलनि सायाव माबोरै मावफुङो बेखौ आबुङै मिथिना लागोन। बेजों लोगोसेनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि दैदेननाय थान्दै हानजाया दावबायहैनायनि गेजेरजों बिटिआर सरकार आरो कार्बि आंलं गावखुंथाय सरकारनि गेजेराव सोमोन्दोआ गोख्रोंसिन जागोनखौ मिजिंथिबावदों। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिरियालियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोनहा बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।